jotono bisik talni amsak ma te khatungma yaparo sal kolokma romoi busy tongma bai ang upload khlaima liya kaitoni kokthai rok haipana tini haini hai jora man pika ke jotono lamsogo angka phaidi tini chang nailebana Samon khulwai Samon chapter 20 verse 24 ang poribana Samon chapter 20 verse 24 tamokhe subrai jisu ano khlaidi hnei remani a samangno khlaibaina bagai ang theinano doro hnei khakaya ani a samang engka kaitor khairok mani kothma kaham sanani elembak pore mani bisingte kaitor chuna katal khe hamari khlaiten orosung nugo subrai jisu ano khlaidi hnei remani a samangno khlaibaina bagai ang theinano doro hnei khakaya subrai jisu samang dage mani no khlaibaina bagai bo chai togoi ren sani langmano ba theinani no sono doro hnei khakaya nei apostle Paul sa the English okay so that I may finish my race with joy and the ministry which I received from the Lord Jesus to testify to the gospel of the grace of God. Jesus Christ je ano romani asamangno khatungma bai tongthoma bai paina bagai ang sakthari dong omai ke busen sawiman or English ni mate geseng apostle Paul ni paitha koktu no jungnai kinugo 2 Timothy was jungnai kinugo chapter 4 verse 7 and 8 ang batai baikha kaham kena batai baikha tabok ani kai subrai ano sokar tunai homani abono ang manana nei bo khabu tharjak tumane mole bo sawo ang batai baikha ang khlai baikha kaham kena ang khai baikha je khlai di hni ang subrai bai berjak mani bono ang kaham ke khlai baikha tini omono chung wansok laina thangnai bisiwo bahai kinini nung kaidono busuk jora tui jora rokha kaidono nung busuk jora tui mon kha kaidoni dage ma tui nung busuk jora tui tongi man kha bono wansogoi buskang sal tabok chung katal bisiwo yapri rojak bisi kolokma chengdro aro chung bahai ke ang teibo kaitoni dage mano khlainani bagai bahai ke sakno bedok mano ba chaitok mano bono tuina chung kisa wansok layan o sungsar ni nahor mungbai nahor khangke kaham khlaibai kha ba kaham kena pai kha homani kabamgana podre pod keseng buchiwi mana tawgroni khela thangnai thangkrang rok ke borok kabangma mangkha trophy mangkha kena borok romjago kaham kena borok paikha haibla kaham kena borok je khlainani tongmani borok khlaibai kha geta groni kheto samang tangnai rok ge borok kheto samang tangai mai makha moi makha bthai makha kana borok ni borok samang khlaimani bo chakha ba ang kaham kena pairokha je khlaimano je khlaidi hojak mano khlaiei ba ang khlaimani abo kaham kena pairoi makha ba kaham kena paikha nei jeng bujiwi mano ba hake jeni nahorung bai jeng nugu gerondi je sengsar ni borok rok okay
Omai ke sing nawi mano. Sengsaro sing kaham ke paikya, jibon paikya. Ke borok azai proni simi ba bo kabang ma manai sengsar ni manai aje kha nok tang baikya bank balance klaikya. Omai ke na sengsar ni nahor mungo tonale kaham ke na paikya. Boni মানে boni jibon kaha kena tangka suki ke tangka paikya bono sengsar nahor mung ba piaba Christian ni nahor mung ba kaito ni wansok tui nahor mung engka je borok kaito jengno dage mano boni busarok no dage mano je Kristo dage mano klai kaham ke khaibai mawani bosi kaito ni mokolo nung o borok samang kaham ke na pairo kha ge Christian rok no sini subrai tama dage jeng tama dage joto Christian no koi no dage mang bongka kotoma kaham no pilgi haiba kotoma kaham no pilnani obosi Kristo boni besarok no ba Christian rok no dage tangdi sengsar genangai kotoma kaham pildi bebag borok no bebag mono piridi bebag borok no piridi sengsar genangai tangdi ne Yesus Kristo dage sing joto Kristano no obot dage mang Paul o kokno no saworo bo je kapana bo samang rojak mani no subrai Jisu bai dage jak mani samang no bo khatung ma bai tong thok ma bai ke bo pairnani muchungo ba nayo bono boni nahormo ke omohai no sing joto Kristan Jisu no kubu mankha Jisu no kubu ni yachak kangke obohai no jini bukhabu nani nangai jini wansok mungbu nani nangai nang kubu no Kristan engke baksa Kristan baksa tongo baksa borok Kristan nei gosio haibana kaito ni samang no torsaki kaito ni samang no wansok ui banaya ang kaina de nang ya wansok ui nei piaba kubu Kristan engke obo jini thani automatically wansok mungphai baksa khatung ma bai tong thok ma hoi ke of course jengo haibana donai jora thangte pogui thang wilas kang rogo haihini wanso u bosorole ang kaitoni bagi kisa khlaisnai haibana January February jo muito ngi tongo boni porenge pogui thang gaboro ongklo osloi thang borokni samung berjak mano ba Bible wasung dage jak mani kai Kristoni bisingtui bono जों पगै थां ge pogui thang hake tama boro je samang khlai na tongman no khlai maya ang le samang rok जों nugu peki philia ang khawo chongkha jisubai tongmani peki philia omai ge जों samang rok nugu ge o omo hai one shop ma chini bukhawo ngano jes bana ngthung ang bobaina boni loge wono tongnai jisuni loge rukthari tongnai boni khai boda ge tinya phainai angte kipilia to kabang ma boro Christian nei tongo haibana borok to mani bagi kaito dage tei tongoi maya kaito khlai di humano khlai maya borok ni je one shop mani tei tamani khlai maya kaisa reason angka bo kubu ke mathangja ko kubu ke Christian ko tei kaisa reason angka bo kubu ke mathangja kubu ke Christian angpano tuma bo kaitoni Kristoni hajak ma mano bo pogi thang hajak ma Kristoni hajak ma bukhawo kuduk tongro maya get tamani bagai kuduk tongro maya abu sung Bible kamamona nugu bulo sung wasok layana pano piaba Bible ni mote hajak ma Jisu Kristoni hajak ma pogi thang ma bai obono jeng phunuk jak mani wo naike nugu epis mothano samani nirok samang kahama khai dongo mungsa nirok ni
जों जा गोरैखे निरक खालायै दङ निरक बेलायनो काहा खालाय दं फियाबा कायसा कक निरकनो सानानै दङ अबंखा निरक ख्रिस्टनि पैला हाजाक मानो निरक याकारखा थांदि आरोनो थाङै किफिलै तैसा ख्रिस्टनि हाजाक मानो तुइ तैसा वान सक दी ताके किफिलै फैदि निसा गोसो ख्रिस्ट बोसोक जोंनो हाजाक बनो पगनानै ककरै ख्रिस्ट हाजाक मा बायनो जों बबाय मो थांजाक बनि हाजाक मानो जों पग थाइख्रै रायजोरि बोसा बुमा बुफानि हाजाक मानो पग खांकेनो बुमा बुफानो sak nangyang थाङो बुमा बुफानो sak nangyang बुमा बुफानो बरम खालायang अमाय गोबां बाथ्रा रायदों एबा तमंगे बुमा बुफानि हाजाक मानो पग माबाय बुमा बुफा नन तरनानै नन लग्रनानै नों जरायफ्राव बोसो खस्थ' खालायगोन नन तरय लेखा फरा फोरोंरय तरय तबोनि हायफोनो जे जरायबनो पग बुमा बुफानो sak nangya बरम खालाया बुरा अंफ्रदगो बुरिसो अंफ्रदगो नों चेरि आंनि थाङो हायफोनो जे हाजाक बुमा बुफानि हाजाक मानो मैतो तंनाय सिनाय बरक बुमा बुफानो चेरि आंनिया जम हायनो जों ख्रिस्टनि हाजाक मानो पगनानै ककरै जेफ्रो पगो आफ्रोनो जों लामा देराखा गवासो अंके जों sak मा तरजाक माने कुंसुक माने बागै जों ख्रिस्ट बाय दागे जाक माने सामुं बेरजाक माने न जों खालायबे मैयानो बायके जेफ्रो जों कुंसुगो ख्रिस्ट न नांजाके आङो कायतनि फान न नांजाके आङो कायतनि फाननि बागै सुरि सानि आङो ओके sakनि फान बाय जों खालायनानै नाय बनो कुंसुक माने आं खालायमानो हायसिबले पियाबासिनि फान बाय जों खालायमैया एपस्टल पल सावो I can do everything by the power of Christ. Christनि फान बायसो आं बेबागनो खालायमानो निसो आंनि फान बाय इनके पल हाय हनि बसावो जेफ्रो आं नरं अंगो चुग्या अंगो आफ्रोके कायतो आनो चुग्रैदो निसो जवाइसो जों जेफ्रो सामों खालायो जों तमा सुरिउ सामों खालायसानले सुरिउ हायबनो सामों सक्सेस बाय बेकाके जों मैतो खुलिया तैबनो सामों नांजागलिया तबोनदि कायतो आनो चाकरि रजादि आं चाकरि नाङै दंखा चाकरि मानखा बनि यागुलो अंके चाकरि मान माने यागुलो तमा दशमांश रलिया बनि बागै सामों खालायनानै दरकार नांजागलिया अफरिं रलिया मानोना आं कायतनो नांगे हायब्ला जों कायतनि दागे माने वतंग गया नों गिजाबो फायलिया चाकरि मानखा अंकेनो अमहाय गोबां मामहाय जस कायसा आं उदाहरण साका बोसा माया रक बोसा मानन बागै सुरियो हायबनो बोसा माफ्रो अंके पगै थाङो अबहाय गेसों पग थाय करै जों जेफ्रो हंसुगु कायतनो sak नांगिया ओंखांके जों sakनि फानो रिलाय ओंतंनाय ओंके कायतनि सामों जों खालायमाया दा राजा दाउद बनि सेंक्राक दंबो सोंखाव सालसा साखा सालसा खालि बरक बुसुक दं सैन्य बुसुक दं लेखादि जवाब बनि सेंक्राक जवाब न जवाब आफ्रो साव तमाने जेनि लगे कायतनो दं तमाने लेखाना ना हाबनो बल लेखार को तमाने बागै राजा दाउद लेखारो मले सिनि माने सैन्य बांग्ररक जों क्राक अंग्ररक कायतनि फाननो पखा आफ्रो गोबां मा 3000 दे बुसुकबो सैन्य बुथार जाखा कायथा आफ्रो कायतो बनसाका नों आंनि बुसखांगो जाया खालायखा तमाने आनो बिश्वास जायनि बागै इके ताबक नों रेडि दंसदि नों बगमा जगै थैनाय बैनि सें बायदि थैना मुसु बा बाहायके नों खालायना मुसु नों साइनास तमाने मले नों सुम सक खालायमानि ताबक नि थानि माजरा सक हैनाय जों 2 Samuel chapter 24 फरिखानि जों आवना नुनाय गवाइसो अंके जों
सेलेर माबाय बेलायके संसारनि मानै खुनै न तुयै बेस्थ' दं माबाय जों काइटरनि सामों न खालायबेमे आंगो जोंनि बोखा संसारनि मानै खुनै बाय जों तमानाय अकुपाइड खायजा जों संसारनि दंथकजा थकबाय जों बोखा नायबायजा दावरन्दी मबाइल नायनानै YouTube नायनानै सिनेमा नायनानै धाराबाहिक नायनानै सिरियाल नायनानै पदरे पद यबनो जोंनि बोखा जों अमहायके नाजाखंके जे सामों बेरजाक माने न जों पाइमेया दावरन्दिनो गोबां माताबक सराय दंगो स्कुलनि होमवर्क रोजाके पाइरमाया बा अमु खालायदि हजागो नगनि सामों रक बकिसेपा खालायनाया तमने बागै गेम थंनाय रक दं नों आरो से पाइले यांके नों बफोर खायसिनाय सामों जे अमहायनो जों संसारनि दंमों जामों मानै खुनै दंथक जाथक बाय गोदाल खांके जिसु ख्रिस्ट जोंनो जे बेरदि होननाय सामों बनो जों खालायबेमेया नाय गे वासु सुंके जों किरिमा बाय बोखाव किरिमा तंमा बाय आं हाके खायदं खांके आं दसमांस रok खांके आनि नुकमुक कुलो गेरे नो आं मत kok tu kai Kristoni kok pirjak na bagai ang omohaike yapar kanke ani nupungo kolo gede no omo kiri mani nge wais jungke theinani kiri mani mana nang kai dono bisa saya ini rang no bisa sao haila kai dono bisa saya obo sung ro thai hai pun sung bisa saya Kristo sai tongo nerok ani hani bagai si wasok radi ang naima tuise tongradi ang nerok no bebag ronai hai pun bisa saya ge omni bagi bo जों सामों बेरजाक मानो खालायबाय मैयां जों किरि थाइ क्रि जिसु ख्रिस्ट साव बरक न ता किरि दी बरक मुनि सले ननि बुसाक न सिमिसि बुथार मानो अमनो सिकिरि दी जे बरक न फला बाय बुसाक बाय बेबाक न बुथार मानाय ओ मनो सिन किरि दी निसो ने पॉल हाय नि साव रोमान चैप्टर 8 verse 18 साव ओ संसारो कष्ट तेक्तो अबरो सरासानि बागैसे बै जुगनो हावक जोंनि सुब्राय जोंनो जों सासारनाय बा जोंनो सकार दनाय आबनो जों वान सकांके ओ कष्ट तेक्तो संसारनि अब मंसा सुगिया नि पलसाव जत से कष्ट मानाय का पल प्रथम काहामनि बागै हायबनो बसिसाव ओ संसारनि कष्ट तेक्तो जों सासानो जुगनो हानि जों सासानो नाहा कांके आबो सुथाय करे ये वान जों किरि थाइ करे जों वाना थाइ करे वां मा वाना माने बागै न जों खालायमेया आं गिजा थां दंगाके नकनि माने दे खगजाक दे तंनो गिजा थां बाइबल परे खांके yang amon de chuk yang no haide no o hai wana mani no kaitor bai जोंनो चाल रोइट्रां ge bahike tabuk जों आं सावनो bahike जों जोंनि सामोंनो बेरजाक मानि सामोंनो जों खालायबाय मानो गाहामके खालायबाय मानो जेफ्रो जों मोथांजागो ख्रिस्टनाव मानो काइतनि खारियक माबा हाय बागै जों खारियक माबायनो जोंनि ख्रिस्टान लांमा जेंगो खारियक माबायनो जों बायनानै नांनाय माने काइतनि खारियक मानो जों जेफ्रो नाहरै सानै दंनानै नांनाय बनि खारियक मा नखारै जों जोंनि सामोंनो खालायबेमेया काइतर जोंनो सामों बेरो हायबानो बनो सामों खालायरनाय हानि बनोनो जों मा साननाय बनि खारियक माबाय बनि फान बायसि जों खालायबायनाय जों फैला केतमान नांनाय जों खाखलाव नानै नांनाय सयमानाय इंवानि नांनाय सयनानै नांनाय सयwi दंनानै नांनाय पदरे पद बरक सानाय पदरे पद फेमलाव बुंस फैनो हायबानो जोंबो सय दंना नांनाय Hebrew chapter 12 verse 1 to 3 बहायनि साव जिसु ख्रिस्टनो नायसुक दै बबो सुक सय जोंनि गाना गिनि गोबां मा साखि गोनां गतेवै थांनाय रखनो वानसुगैनाय दी जों नाहरनो नांनाय जोंनि थांनाय मजेस सं मसी सं आब्राहाम सं बाहाय के कष्ट उमांखा
बरनो जों नाहै दंनो नांनाय जे जेफ्रो जों तंनाय खाबेलो जेफ्रो जों अमंग आफ्रो जों वानसगै जों तंनाय नांनाय दा मैराथन खारनाय रक एबा हाजार खारनाय रक जों बरनो नाहै बरक जे हाजार खारनाय रक लामा कलक खारनाय रक वाइसु कस्ट दंगु वाइसु टेक दंगु जेफ्रो खारै दं आफ्रो याक बाराक सिनाय बा बखा थाक सिनाय हनै मा हो हायफानो बरक याकायावै खाब्रङै दं हाकेन बरक पाइथागो पाइमान के अमखायनो जोंबो खा कलक बा सयै जों तंनानै नांनाय बाइबेल सावो खा कलक नै दंदि कस्ट टेक दंगु इफोर सयै दंदि गेजेराव जराव बुथाय मानाय गालासियान चैप्टर 6 verse 9 to 10 परेखनो जों नुगौ सिनि थानि कस्ट जरा तंनाय तंथकमा जरा तंनाय टेक्ट जरा तंनाय गाहाम जरा तंनाय हामिया जरा तंनाय हायबानो जों सयै तंनानै नांनाय के काइतो नि फानो जों बिसासावै तंनानै नांनाय केते जों गोबां मा माहाय बाइबेल नुगौ बा आगेनि जरावबो जों नुगौ बरक जिसुनो याखारके याखार यांके नरनो बुथारनाय पलिकापनि खरकसा दंगो बहाय नै साजाव नों जिसुनो वाइसनो सरायदि नगन नरनो बुथारलिया जिसुनो याका नांलिया जस्ट वाइस सरायदि ओके राजानो वाइस खुलुमदि हायबनो पलिकापसुं जों सुब्राय जिसु ख्रिस्टनो जों सिमिसे जों खुलुमो राजानो जों खुलुमिया निर आनो बुथारनायखौ बुथारदि निर पियाबा आं जिसुनो याखामाया ओंखाय बरक हर स्नावो निरनो हर से रय बुथारसिनाय हर कक्सं से बुथारसिनाय नै राजा दागेखा आफ्रो हायनि बसाव संसारो निरबनि हर बाय आनो सक माने बोले आं स्रासासे कष्ट माने एक 2 मिनिट के आं थैबायना इंके कष्ट पाइबायना पियाबा जिसुनो आं गसिया जिसुनो आं सरायखा बनो आं दिनाय खालायखा इंकले आं मलब्रुम ब्रुम निबा शक जागै दंनाय इंके स्रासानि कष्ट टेक्टनो माया इंगनि बागै आं मलब्रुम ब्रुम निबा शक जाग दंमालिया शक दि निसो गेति कैसा अमायकेनो बनो ब बुथार जाखा ते कैसा इंके जों सिनि लांमावो जों तमाने सिनि नाहरमो जों तंमाने नांनाय फोकस दाव जों अमनो नायनि खांके मोसा सिंहरनो नायनि खांके तमानो बरक जे माल मातानो रोंनानै नायो बनो नायो बस कांगो बो जेफ्रो टारगेट खायो आफ्रो गोबां मगाना तैथांबनो बो बनो याव जे नाहरमाने बनो न चप्रनानै थां जों अमखायनो नांनाय जों जोंनि उ संसाराव जों संसारनि मानिखौनो सयतान टेम्पटेशन दंमाबाय जोंनि बोखा इयां कपलक जा बनो जों थुसा खालायनानै नांनाय या पिलेस कां जों जिसु जोंनो दागे माने जिसु जोंनो रनाय हमने बनो जों कुथु के बोखावो जों वानसप नांनाय जों काइतो जोंनो तमा खालायदि हो तमानि बागै अ संसाराव जोंनो याखाय खला तमानि बागै ताबक जों संसाराव कथां दं कथमा काहामनो पिरनानि बागै हानि बागै जों बनो स्राय के जों वानसपनानि बा टारगेट ngani नांनाय हानि बागै पल हायनि सायाव कायसा मानैनो नाहरैनो आं दङ ओके आं बनो आंनि उ मानैनो मानानि बागैनो आं बेबांनो साइटआव गै दङ होनैसो कायसा मानैनो जों नाहरै नांनाय बनोखा जिसु ख्रिस्ट जोंनो सकात रना नै हमाने हानि बागै पल साव 2 Timothy chapter 4 verse 7 to 8 परेखे जों नुनाय ताबोगले आं बातायबाय क्या सुब्राय आनो रना हमानि आं बनो मानाय क्या नैसो जोंबो अमहायनो बाताय काहाम खेरे बातायबाय क्या जों काहाम के बातायबायनो नैके जों फोकस ओ सामंनो आं खायनो नांनाय ओ सामंनो
जों फकास खायनो नांनाय गतिके आंखे डिसिप्लिन लाइफ जों डिसिप्लिन वो जों तंनो नांनाय ख्रिस्टान जीवन अंखा अमहाय ख्रिस्टान लांमा अंखा 100 मिटार 200 मिटार खाब्रं मानिया मैराथन खाब्रं मानि हाइसे के मैराथन खाब्रं मानि बागै जों हासालमा के अस्ते सयै जों खाजिनानै नांनाय गोबां मा मैराथन खाब्रं नायो फैलाखै खाब्रं बाय हायफानो उलाव के चालते याखाबाय आंते इंमालिया जों बनोनो जों डिसिप्लिन जे बरक डिसिप्लिन गना बनो खाचिक माने अमहायनो ख्रिस्टान लांमाव बयनो जे बरक डिसिप्लिन कायदनि कक्थाय बाय डिसिप्लिन के तंनाय Paul हायनि साव 1 Corinthians chapter 9 verse 25 to 27 हायनि साव आं बातायना नांमा जरते आं बाताय साकनो डिसिप्लिन कायसा आनि किरिमानि तंगो Paul साव बनि किरिमानि तमा आं जेप्रो कथमा kaham piro apro ane u kotma kaham piro mana buyasa maya de nglang no hai ble ko ba roni nang chok nungui tongkha nung sigre nungui biri nungui podre pot tongmung waijalai tongkha ke buino Jisu Kristo no thangnai sa bo ko bikai to ni pir pro buini ni kobno namano namaya hani bage sing discipline on na discipline ya ke chathani bo discipline nung thani sini busak kam musungbu sungsani borok musung pina musung hani bage sing discipline tongna nangai ketika sia baike sing discipline tongiman number 4 ka fellowship जों फेलोशिप जों गोरोङै दंनो नांगोन साइजों खृष्टान गाहामखे दंनाय गोबां बेले सयतान जोंनाव इयां जेफोरनो बाहायके अमुक खालायमानो नस्ट खालायमानो बनो नाय दं हानि बागै जों थांसा दंखाके फान ओ फेलोशिपनो जिसु ख्रिस्टखौ दङ हानि बागै जिसु सावो खरकसा खरकनै आने मंगै कुथुम लायखाके आरोनो आं दं माने जिसु ख्रिस्टनि फान आरोनो Pola kathani fan arono hani bagai जों कुथुम लायनानै साकथानानै नांनाय हाय दाबो गोबां माने मथा दङ अमहाय होनो हायबानो जों गोबै मथा सेनांगौ हायनो बुमुंसिमै मथाया गोबै मथा हंके आरो गोजां नाय गायदिनि कक साजाकनाय बाहायके हामजाकनायनि कक साजाकनाय बाहायके गोथालाय दंनानै कक साजाकनाय नाकालाय माने कक साजाकनाय हामजाकलाय माने कक साजाकनाय नाइसरे लायमानिया इनके गोबै मथाया हंके आरो नहाय वालाय लायो नाइसरे लायो नायलायनाया अबंके सयतानि दं होनबागै जों गोबै मथा नांगौ याहायनो हाय अमनो जों दिनै बिसि याफांनि सिमिनो वान सकलायनाय आं बोसकांनि उ तागक दिन बिसि हले आं आगेनि साय थांनायनि साय गायनाय बागै किसा खायनि वान सकसिना ओके उ काइब्रि नति निरब बोखाव दंलै पिलास गांका खाखलक सयजुगुइ पदरे पद सकफै माना हायफोनो जों सयजुगु दंना नांनाय खाखलक नै नांनाय फोकस जे सामं बेरजाक माने ख्रिस्टान तमा खालायथाय बनो जों फोकस खायनो नांनाय अबंका कतमा काम पे माने जों डिसिप्लिन के दंनानै नांनाय जे फाननो के फेलोशिप बक गोरोङै जों दंनानै नांनाय जतन हामबाय दिनै आसिक नंगस्त हामबाय